News ni sih dia. News ni sih. गिबियावनो रायजो राजा नोंथांमोननिसिम बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आं मुस्रि बिष्णुगयारि माजबाद जौमा फरायसालि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि। रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि जि आगु बैसागु फालिथाय फोरबो बेखौ फोरमायनो सानोदि जोङो फुंबिलिनिफ्राय लानानै फुंनि 10:30 रिंगानिफ्राय लानानै जोङो कालचार रिलि लानानै जोङो जागायदों, हाबाफारिखौ जागायदों। बे हाबाफारियाव जोङो गुबैयै बर'नि जि कालचार बेखौ जोङो दिन्थिफुंदों। गिबियावनो जोङो बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ जोङो बेयाव दिन्थिफुंदों। बेनि उनाव जोङो बर'नि जि हाबा जानाय जरा जुलि बा गोथार जुलि बेखौ जोङो दिन्थिफुंदों। आरो जोङो बर'नि जि गायनाय फुनाय हालौनाय दुब्लियाव नांगोल बानना लांनाय सेन साहैनाय खखा साहैनाय ना गुरहैनाय बेफोरखौ जोङो दिन्थिफुंदों। बेनि उनाव जोङो गेवलां हाबाफारि महरै जोङो बेयाव दिन्थिफुंदों। गेवलां हाबाफारियाव जोंनिफ्राय हांख्रायजानाय आलासि महरै गोबां आलासिफोरा जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। जोङो कलेज इउनिट एबसुनि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों, इउनियन बडिनि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों। गुबैयै जोङो अरां कलेजनिफ्रायबो जोङो हांख्रायहरदों, उदालगुरि कलेजनिफ्रायबो जोङो हांख्रायहरदों, एलकेडिनिफ्रायबो जोङो हांख्रायहरदों, टंला कलेजनिफ्रायबो जोङो हांख्रायहरदोंमोन। आनफर्चुनेट बिथांमोनहा जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हायासै। जे बिथांमोनहा जोंनि गेजेराव नुजाथिफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैबाय, बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर होयो। जि जोंनि नैथि आगु बैसागु फोरबो फालिथाय बेखौ जाफुंसार होफैनायनि थाखाय। बेनि गेजेराव जोङो खोब गोग्गाथाव जोङो बुंनो हायो जोंनि माजबाद कलेज इउनिट एबसुनि जिखिनि जेनेरेल बडि बा माजबाद कलेज स्टुडेन्ट इउनियन बेयाव जोङो केन्डिडेट्सफोर जोङो दैखांना हरदोंमोन। 8 जन केन्डिडेट बिथांमोनहा गासैबो देरहासार जाजोबनो हादों। आनकन्टेस्टेड बिथांमोनहा देरहासार जाजोबदों। बेनि गुबै जाहोना जादों जोंनि जि इउनिट एबसुनि एगेन्स्टै बिथांमोनहा गेलेदोंमोन, बिथांमोननि नमिनेसन फाइलआ रेजेक्ट जाजोबदों। बिथांमोनहा खोब आनलाकि होनजायो। खोब जोङो बिनि खुसिजोंनो जोङो आरो बैसागु बोथोरनि खुसिजों जोङो ओंखाम बोथिसे फरायसाफोर बिथांमोनखौ आलासि बिथांमोनखौ जाहोस्रांदों। बेनि गेजेराव जोङो खुंखा जानायबो खालामदों। बेयाव जोङो ओंखाम जानायजों लोगोसे खुंखाबो जि गोखा गोखै जोङो जाहोदों। बिथांमोनहा खोब आलासि बिथांमोनहा खोब जोंजों लोगोसे रंजाफादों। नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो फोरमायहरबाय। गाहाय आलासि महरै सोरखौबा हांख्रायदों नामा? जोङो बिदि गाहाय आलासि महरै हांख्रायहरनाय जायासै। माननि आलासि बिथांमोनहानो जोंनि हाबाफारिखौ खोब जाफुंसार होबाय। खोब गोजोननाय थाबाय।